Pasundau. Kamnaयखौ खोनायोलै होसिनांगौ बयबो खामाराव दङ बेनाव थाखायो गिदिं गिदाब्लाबो सौफैफिनगोन गालेनलेन गुलेनलेनबाबो बेखायनो गोसो हो हाथ खरानै सेस थगाय जाबाय नुबाय फुरा नुबाय खोला गेजेर मोनगोन दे गानग्रोमलाबाय था सामथाइखौबो फुबा मोनोबा सिदा फै गिन्द्रा फिसाया सिदा फैबाय था सिदा फै सिदा फैदों गिन्द्रा फिसा थांबाय एथ' मोजां खिथानांबाय नुबाय बे फुरा नुबाय बिदि होसोनो हायाना माबा होसोनो हायाना बिदि नुवाबा बिदि होसो नुबाय बै खाथिलाय गेसें फाग्ला बिदि होसोनो हायो मेगन खेंनानै नायोब्ला गोजौ बोखोनानै नायोब्ला आंथ' नायखुमानानै दङ नुबायानो होनथ'वाखैसो अननानै बे खेबसेखौ नागारबाय आङो खिन्थु नैथियाव आङो आउट खालामनाय जागोन गाबबाय आंसो गाबबाय बारसिननो बोलो हो